Wah, eman bidik dong gila nih, bro. Bah, bisi budak tak lep, bah. Kasih dun jabra, produk siapa ini? Salah dasi bimian yang kerja baik, anda aja singar. Tupu gudung singo sena or kabai. Yud guys, lagi berbeza saja mana ibu sebenarnya. Masih mana matam mabrai, mabah. Mbak koro tu matam mabrai sih kak. Nih ya ribu. Dosa sih dia, anak dosa sih dengda. Nih kok dekat betala, micik kasih kan. Bios, jeng satam kau dah mana ada, jeng satam aja saja. Guria, jah kau share dah jengnya. Juga baik sih, akhirnya nih lunda musik bula bayi nanti juga. Hello everyone, nonton Mr. Bodo di film boy kau boleh horbai guys, lega berjeng dan nih beri handi lot kau guys nung are, nih master do Bombay Dragon dubla dengar are, berat pagla kare, nih beri handi lot nih, gemu nih, janjiau gemu Bombay gesem, berat gidir kare beri ya, ini dubla nani sang bodo jeng nai makasih. Berat gidir kagak guys lega berbai. Jengna beri kau berapa dia jangan kan, nih pagla aja kawan nih beri mian nih guys lega nih. Nih, bima berapa berat pagla aja baik. Cukla order, bahagu, nih sonaram nih guna nih. Guys lega beroh, cinta orang zoom kalamnan bahagu, berat gidir kare bahaya. Ini. Komputer le nuhur nagira थाखोबासो जाखागोनदां सेरनैसो मोनखागोन बायदि मोनदां होखाव थुख्लाजोबदो थुख्लाजोबखादो बिमाया खारजोबखायाना बिमाया जेबो खालामखाला बिराद बुरजाखालै नै बा नुहुरखाबाय नै गाइस लोगो बा बिराद गिदिर बाहाया गोजौआव थुख्लाखादोसो गोजौआव गोजौजों सोमावनाङाब्रा इदि wah eman bidik dong gila nih bro yo dong bro lazayo kira gigit bah bisi budak tak lep bah kasih dun jabra produk siapa ini जो ग्रुप आया था और कौन आपके पीछे पड़ा हुआ है ए प्लास्टिक सोर सामना ला लाय गैया बाबा आंनि बा 10 केजि जागोन बे होनदोलाय गाइस लोगोफोर नै बे फिनसिं थाराव बेरे दङलाय आरो बेखौ खावनोसैलाय हेलिकप्टाराबो दै बारलांबावनांगौसो दै बारलांनोसै दा बेरे बाहायाथ' डेन्जार गोगोम गिदिरखा नै दा आं दै बारलांग्रोना लानि र' salah dasi bimian yang kerja baik, anda aja singar. Tupu gudung singo sena or kabai. जोङो मा दुबखौ बाहायनाय जादों नै ड्रागन ओमफ्राय मार्सार दुब बिसोर मोननै जाथिखौ बायदों आरो जोङो सुख्लाबाय उखुन्दैखौ दांना होदो एबार Yud guys logo berbeza saja mana ibu sebenarnya masih mana matam mabrai mabah mbak koro tu matam mabrai sih kak nih ya ribu dosa sih dia anak dosa sih dengda nih kok dekat betala micik kasih kan bios jeng satam kau dah mana ada jeng satam aja saja baik jala ekebare koroane cincin muli jabai जानायालाय गिसा गानायनि ओमफ्राय नै आखायावबो बरला गिदिरथार जाबाय नै आखाया जा गिदिर जाखाबाय आरो ओरै जानजिफोरखैजाबो दंजोबो खर'आव माथामसो जागोन आंना आरो बिखुङाव माब्रैसो नाय नोंनिखौ माबायदि होनदों ना बिखुङा बारा जाखैदांलै ना खर'आवल' जोदों ओइला फाफ्लियाव दं खेला बेयाव दङ मासे ओइयावबो मासे नै मा होनबावनो जिरखोजोब सालाखौ जासिजोबनांगौ जोंखौ जोग्रालै ओइ बेर बिमा मासे दंलै गावथारखा ओइ नायनो हाथारला
सुबिदा ओंखारखो स्पेन्सेल' फट'क साफायनो लानो र' साला नोंनो जोंखौ जोदोंमोन ना नोंखौ एवनानै जाहैथारगोन जों मा बे जाथिया जोदोंना नै जों खावनानै हायाव गोलैना थाबोनायफोरखौ नै दानि लाना फैफिनबावबाय थुब लानानै बिसोरो खावना फैफिनबावबाय माखासेया आरो माखासे थाबावबायसो खिन्थु जोङो बिजि थुजायाबा जानाय नंला खर'नि सानाया खारनाय नंला ओइ नै आखाया देख्रेबखालै साला जोंखौ जोदों देख्रेबखा माया लागाव गाइस लोगोफोर होखाव दै जानाया नै गेरेया होखावबाय नै दासो बरिया जाखावनोसै आरो दा जोङो जोजाबायबो एसे आखाइफ्रा नै लुन्दाव लुंसि बुलाबायनानै दंजोबो लाजोबदो गावबा गाव बोथोरलाबायनानै जादो जोंहा नै बेबो खावग्रायाव अस्टाद बे आं ओमफ्राय सासेया थांबाय दा न'आव सासेनो प्लास्टिकआव लांनानै होसिगोन आरो प्लास्टिक लाबाय जानायखौबो एसे देखायनांगोन ना गाइस गोथावना आदारा खेब बेरेया जाखावदो सेंग्राफोर ओइलै गाइस लोगो भिडिअ'आ नेक्स्ट भिडिअ' लोगो सबस्क्राइब शेयार लाइक कमेन्ट खालामलाबायदो बाय बाय